गारिखौनो सोरबा मेगन गोसानै ग्लासखौ अन्थाइजों बुफायना गालांबाय। बर'फोरजों जारलालै जारला। नै दा बावैसो बुंलांनाय क्लिप्सखौ हयथ' नोंथांमोना खोनाबायानो जानो हागौ। नैबे भइस रेकर्डआ मिस्टार अनिलनि। मिस्टार अनिल होनना बुंबा सोर? हयथ' बर' हारियाव बयनिबो पपुलारसिन कमेडियान बेस्ट एक्टर होनना बुंबाबो भुल जाया। माने मिस्टार अनिल आदानि गारिखौ दा बावैसो सोरबा दुथां माने गुन्दाखौनो होनांसिगोन, सोरबा सासे नायनो हायै दुष्कृतिकारिया माने अन्थाइजों देख्रेबना गालांबाय होनदों आरोना। आरे हिम्मत दंबा डाइरेक्ट फेस टु फेस नांलाय बुलाय अरलायना मा बेलाय सिखाव सिथोबथां माथां माबा आन्दो माबा एटेक माबा प्रटेक्सन लानाय। आरो हिम्मत दंबा डाइरेक्ट फैनानै डाइरेक्ट नांलाय फेस टु फेस बुलाय। मा बेलाय सिरि माबा सिरि खामानि मावनो नाजायो। आरो नोंहा दाय जादों, माबा मोनसे दाय जादों आरो फेस टु फेस फोरमायलाय। अनिल दायाबोथ' एथ'बां गाज्रि मानसि नङा। स' दुखु नांदों अनिल दानि तरफनिफ्राय दुखु फोरमायथि हरदों। आरे मानो बेबायदि जानांगौ? आरो जानो हागौ दुथाङा बर'आनो जा हारसायानो जा गोख्रों साजा मोननांगौ, थाबैनो एरेस्ट खालामनांगौ पुलिस बिफाना। आरो पुलिस केस थाबैनो हो अनिल दा। बायसान्सआव जेसांखि गिदिर सिखाव दाखायथायानो जायाथों मानो आरो खारग'वा नैबेखौ जेलनि साजा होनांगौ, बोसोरसेनि थाखाय होनांगौ, नङाबा 6 मासनि थाखाय। आरो गारिनि क्षतिपुरनखौ टटेल बरनजोबनांगौ नैबे गुन्दानि सायाव। मानसिजों सुथुर जानो हागौ नाथाय गारिजों नङा। गारिजोंलाय मानि? गारिखौलाय मानो देख्रेबनांगौ? मानसिजोंसो सुथुर जादों नोंहा, फैसा थाखानि लेनदेन। बा हारसायानो जा बर'आनो जा, खिन्थु नों गनाय नङा दे मादारसत। नोंखौ हमनांगौ, एरेस्ट खालामनांगौ। आरो जोंना अनिल दाया बर'नि मस्ट कमेडियान एक्टर होनना बुंबाबो जायो। आरो जोङो बिथांनि भिडिअ हगारनाय लोगो लोगो जोङो नायो आरो नायनो मोजां मोनो। आरो जोङो गासैबो बर' हारियानो 100आव 70%आ अनिल दानि तरफनिफ्राय सापर्ट दं होननानै आङो मोनथिनो मोनो। आरो गासैबो मोजां मोनो अनिल दाखौ दै। नाथाय नोङो गनाय नङा गारि देख्रेबग्राया। स' दुखु नांदों। गारिखौ मानो देख्रेबनांगौ नोङो? स' फैसा मोननांगौ, फैसाखौ बि ना मानि थाखाय एफा माबा नोंहालाय? मानि थाखाय एफा एगेन्स्ट जाना दं नोंहा गोसोजों गोसो? नोंखौ थाबैनो एक्सन लानांगौ। आरो अनिल दा नैखौ एनि सायाव FIR टाच खालाम थाबैनो। बायसान्सआव मोनबा डाइरेक्ट 5 बोसोर नङाबा 3 बोसोरनि थाखाय बेखौ जेलाव हरनांगौ, जेलाव दैथायहरनांगौ नैखौ। बा बर'फ्राबो बर'जों बर'नो नायलायलायनो हायाना? बर'आनो जागोन, सोरथो जानो गारि देख्रेबग्राया? बर'आनो जागोन। सोरबा हारसा फाग्लाफोरा बेनि नैबे अनिलनि गारि होननानै सोरबा सिनायगोन नामा? सोरबा मोनथिगोन नामा? माबोरै मिथिनो बेखौलाय? बे मोनथिखानाय मानसिफ्रानो जागोन बिदि गारि देख्रेबग्राया। स' दुखु मोनदों। थाबैनो एक्सन लानांगौ नैबे गारि देख्रेबग्रानि सायाव, गुन्दानि सायाव। आरो मैयासो जिहेतु हरनि जोंनि मानव गेदेर एक्स एनडेबि बिथांमोना ड्राग्स फालांगियारि सोमोन्दोआव थानाय गथ' आरो बांगाल गामियाव थांनानै बांगालफोरनि गेजेराव जिहेतु अपारेसन खालामदों। आरो जोबोद गोग्गाथाव नैबे भिडिअ क्लिप्सखौ नायनानै जोबोद मोजां मोनदों आङो। मिस्टार अफ्रिदा आरो नैबेयाव सासे मानसिया बेड कमेन्ट हरदोंनो आरोना। नोंसोरखौ सोर अधिकार होदोंनो? बा ड्राग्स फाननाय, फेग्रा मुवा बेसाद फाननायखौबो होबथाबाबो नोंसोरखौ सोर पारमिसन होदों? सोरनो मा नोमफाय पारमिसन होनांगौ? बेबायदि फेग्रा मुवा बेसाद फाननायखौ होबथानो थांबा माबा नोंनिफ्राय पारमिसन लानांगौ नामा? साबधान, खिन्थु नों कमेन्ट हरग्राया नोंनि फंबायानो जानो हागौ बा नोंनि नोमफा नामा बियो? ना नोंबो जायोसो नामा? नैबेयाव मोनसे सन्देह जादों। खिन्थु नों गनाय नङा खिन्थु बायसान्सआव। रागा जोंबा खिन्थु बायसान्सआव नोङो गनाय नङा दै। नैबिदि एगेन्स्टआव नोङो आरो दिनैनिफ्राय कमेन्ट दा हरसै। नोङो मोनथिया हुसिया जानला मोनला दा कमेन्ट हर। बेयाव जोंहा बर' समाजा मोजांसो मोनदों। बर'नि जिकुनु माहारियारि आफादा खौसे जानानै नैबे खामानियाव बाहागो लादों, बेखौ जोङो जोबोद साबायखर होयो। नैबेबायदि गाज्रि हाबा मावनायनि सायाव होबथानायाव जोंनि बर'आ मोजांसो मोननांगौ। बा
सोरबा सोरबा दुखुसो मोनदों आरो ना नाथाय जाफ्लाङाखै हयथ' नैबे न'खरा माने नोंनि जेनेबा नों बोरायानो जा नोंनि फिसाला फिसाजोआ नैबे रेन्दि जानो थांबा ड्राग्स जानो थांबा नोंबो सानसे समाव खाफाल हमनांगोन आरो जाय हाबा जायाखै नैबेबो हाबा जाखांनानै गथ' गथायफ्रा नोंनि गथ' गथाया दानिफ्रायनो समाजखौ साब सिखोन खालामलाङाबा उनाव नोंनि गथ' गथायाबो नैबायदि सेम कन्डिसनाव फैयोबा नोंबो खर' हमनांगोन मानि थाखाय नोङो बेड कमेन्ट हरदों आरो हारिया गोदोनायनि थाखायसो एक्स एनडेपि जिखुनु बर'नि माहारियारि आफादा साब सिखोन खालामनो थाखाय ओंखारबोदों लैहोर लैहोर आरो हायोबा नों बायदि मोसौआबो ओंखारफा नैबायदि हारि फोसाबनाय खामानियाव नों बायदि मोसौ अगियान बलद मानसिफोरा बे हाबसोना थानाय मानसिफ्राबो नोंसोरबो ओंखारफा जाहाथे एक्स एनडेपिजों नोंसोरबो होमबासो गियान मोनगोन आरो बुजिगोन मिथिबाय सोरबा मेगन गोसा नै ग्लासखौ अन्थाइजों बुफायनानै गालांबाय खुबैनानै गालांबाय नै फारसे ग्लासानो गैला गैला नै सोरबा अन्थाइजों खुबैना गालांबाय बिदिसो जायोलै